जोंनि उदालगुरि जिल्ला बिपिएफ राजनिति हान्जानि थाखाय दिनै मोनसे मोजां खबर। मानो होनब्ला दिनै जों उदालगुरि जिल्ला हुस राजबंशी सेल जों दिनै दाबाय आरो बे सेल दानाय सिगां आगुनि आक्रासुनि दैदेनगिरि आरो माखासे समाज सिबियारि दिनै प्राय 40 जननि बारा दिनै बिपिएफ राजनिति हान्जायाव बिथांमोना जइन खालामदों। आं आसा खालामगोन बिथांमोननि जइन जानायानो जोंनि सेल दानायजों लोगोसे जोंनि बिपिएफ राजनिति हान्जाखौ बांसिन गोख्रों जागोन। मानो होनब्ला जोंनि बाहाय गोबां राजबंशी मानसिफोर दं। बिथांमोना सिगांनिफ्राय जोंजों थायोमोन, खिन्थु माखासे गावसोरनि संगठनफ्राव थानायलाय सामाजिक संगठनफ्राव थानायलाय बिथांमोना थोंजोंहै जोंनि राजनिति हान्जायाव फैनो हायाखैमोन। खिन्थु दिनै बिथांमोना फैबाय, खोब मोजां जाबाय। आरो जों उदालगुरि जिल्ला बिपिएफ राजनिति हान्जा हिसाबै आरो बांसिन गोख्रोंसिन जों जाबाय आरो बांसिन जों रायजोनि गेजेराव थांनो हानाय जों खाबुखौ जों मोनबाय। गथिखे बेबायदिनो दिनै क'क्राझाराव बेंगलि सेलबो जोंहा दाबाय आरो जों इतिमध्य जों खोनादों उदालगुरि जिल्लानिफ्रायनो जेनेरेल सेक्रेटारि पदखौ बे बेंगलि सेलावबो होदों। जुदि बेबायदि जादोंब्ला निस्सय जोंहा बेंगलि सेलाबो उदालगुरि जिल्लायाव गोख्रों जागोन। बेजों लोगोसे जोंनि बिपिएफ राजनिति हान्जाया बांसिन गोख्रों जागोन आरो बांसिन जों रायजो राजानि गेजेराव थांनो हागोन। फैबाय थानाय बिसायख'थिफोराव देरहानायाव जोंनि थाखाय खोब मोनसे सहज जासिगोन आरो। रायजो राजाफ्राथ' इतिमध्य बुंखाबाय आरो जोंबो नुखाबाय जे इउपिपिएल आरो बिजेपि सरकार बिटिसिआव बिथांमोना रायजोनि लुबैनाय बायदियै बिथांमोना खामानि मावनो हायाखै। जौगानाय खामानिफोरखौबो जों नुनो मोन्दों जे महाबा गामिफ्राव फिसा फिसौ लामाखौ बानायदों, एकदम बानायथाराखै होनना जों बुंनाय नङा। खिन्थु दालां बा बेबायदिनो गिदिर गिदिर कमिउनिटि हलानो जा माबा मोनसे गिदिर हलानो जा जेबो बिथांमोना बानायनो हायाखै। नुबाय जों बे 3 बोसोराव जेरैहाय रायजो राजानो बिथांमोना खोथा होदोंमोन बेबायदि मोनसेबो बिथांमोना मावनो हायाखै। बेखायनो रायजो राजाफ्रा बिथांमोननियाव फोथायनाया गैखाला जे बिसोर जे मावनो हाया बे खोथा नुजाखाबाय आरो। दा बेखायनो बिसोरनियाव आसाखौनो खालामला रायजो राजाफ्रा। गामि ओनसोलाव जुदि माबाफोर मावनो गोनां दङब्ला महाबा औवानि दालां दं, रिपेयारिं खालामनो गोनां दं, माथावरि बायनाय दं, एसे माथावरि खोनांगौ, बिथांमोननियाव थाङो होनना बुङो रायजोफ्रा। खिन्थु बिथांमोननिफ्राय मोजां रेसपन्सखौ मोनाखै आरो बेखायनो रायजो राजाफ्रा जोंनियाव फैयो, जोंबो जि हायो एसेनिखौ जों मदद होदों आरो हायाब्ला गावसोरनि रायजो राजाफ्रा गावनो ओंखारनानै बे खामानिफोरखौ मावनायखौ जों नुनो मोन्दों आरो। मुथात इउपिपिएलनि सायाव प्रमद बर'नि सायाव खुनु आस्था आरो बिसासा गैलिया।